अयथासार मानसि जादों सिङाव आं देखायलांगासिनो दं नोंथांमोननो नायलांबानो जाबाय दिन बाजारनि लास्ट काजलगाव बाजार दिनैहाय आं देखायलांनो अयथासार मानसि जादों नायबानो जाबाय आं देखायलांगासिनो दङ मा जादोंब्रा आसोलफोर मा जादों फुरि हायोलै ओंख्रि सानैजों अयथासार मानसिखा बिराद मानसि दिनै काजलगाव बाजारा नै अट'फ्रा लाजाया जों हरै नायलांबावनि बाजार गेजेरजों बिराद मानसि दिनै लास्ट बाजार ना बिराद दङ नायबानो जाबाय आं देखायलांगासिनो दङ बिबार फाननाय दखान नैबे खयथा कत' दै कत' 10 थाखा र' लायलां मा लांफैदों नोंसोरो मा लांफैदों ए अयथासार मानसि जाखादों आरोखि दिनै बाजाराव दिनै नायलांनि आं देखायलांगासिनो दङ लोगोफोर नायलांबानो जाबाय काजलगाव बाजारखौ दिनै बर'दिन बाजारनि मानसिफोरखौ माबायदि जायो देखायलांनि आङो मानसि जादों नुबाय दा जेरैथिंबो थां जेरैथिंबो मानसि दिनै काजलगावआव अयथासार मानसिनि हरै नायलांनि सिबायदों आरोखि सिबायद्लाबायदों नायनायनि जेरैबो थां जेरैबो सिबायनायखौ नुनो मोनगोन दिनैहाय नायगासिनो आरोखि सिबायदों मानसिफ्रा बर'दिन बाजार केनेका चलिছে আজি लास्ट बाजार ভাল ना काजलगाव बाजार আজি केनेका चलिছে ভালনে ना हा बिराद लंपेन्ट बायलाबायदों मानसिफ्रा नायबानो जाबाय दादा बिक्री केनेका होइছে बाजार खूब खाराप जाबाय किन आज तो मेला मानुष देखा पाइছি আমি মানুষ দেখিলে কি বলবো নয়া মানুষ কয়জন আছে এটা দেখো না নয়া মানুষ কয়জন আছে বাজার খুব খারাপ हरै नायलांबावनि जोङो बिराद मानसि जादों दे दिनै काजलगावआव नायलांनि मानसिफोरखौ नुखाबाय दा बिराद मानसि दिनैहाय काजलगाव बाजार मानसिया नुखाबाय दा दिनैहाय बायग्राजों बायग्रा जोबनाय बिराद बायग्रा ओरै बाजार गेजेराव नायलांनि माबायदि मानसि दिनैहाय अयथासार मानसिखा आरोखि दिनै नायना लाबानो जाबाय बिराद मानसि बायग्राल' नायलांनि नायलांबाय था रायजोफोर देखायलांगासिनो दं आङो अयथासार मानसि जाफैदों जुथा बायग्रा जुथा दखानाव नै अनेक मानसि दङ हरै नायलांबावनि नैबेखौ बायग्रा गैया नै मा बायलादों नायलांबावनि ओइ मानसिया अयथासार दख'ना दखानाव हाबफैबाय दख'ना दखान दै बेयो मानसिया दख'ना दखान मा लांफैदों नोंसोरलाय ओइ मा लांफैदों नोंलाय नों सोर मोनलाय दा आं सिनायाखैसैलाय ए जास्टिनसो दे न'आव थाङो नोंसिनाव फैदों दा ए आलासिसो होमबालाय बियो आयौ लाजाला हनै मानसिया सेन्देल बायग्राफ्रा सेन्देल बायग्रा नुबाय दा सेन्देल बायग्रा जोबोरखिबो नुबाय दिनैहाय बाजारा काजलगाव नुखाबाय दा अयथासार जेरैबो मानसि दिनै लास्ट बर'दिन ना बेनिखायनो बिराद मानसि जाफैदों देवबार दिनै देवबार बाजाराव जायो काजलगावआ जुथा दखानफ्रा नै नायना लाबानो जाबाय बिक्री किरकम আজি মোটামুটি না চলিছে কিবা ক'ব লাগে আপনি এটা দিন ভালো হ'ব দে খ্রিস্টমাসनि साजायग्रा दखान आरोखि बिराद फानदों नैबेजों हाबलांबावनोसै जोङो
बबे दखानाव मा बायदों मा बायदों नायलाबायनो बेबायदिनो गासैबो दखानजों मानसियानो मानसि आरोखि बिक्री किरकम दादा आजि बिक्री नाय नाय दे सोरनावबा नाङाखैदां सोरबा दखानदारिफ्रा नाङाखै होनलाबायदों बाजार किरकम आजि ভাল না হ্যাঁ ওইটাই তো অনেক মানুষ দেখা পাইছে আমি এই কারণে জিজ্ঞাসা করলো আর কি দে ধন্যবাদ बर'दिनाव साजायग्रा नैबेफोरखौ डेक'रेसन खालामग्रा बुस्थुफ्रा नैबाव फानो नांगौबा लांफैनो हागोन बिराद गिदिर दखान बियो काजलगावआव जोंबो नायलांनि जोङो मा फानदों डेक'रेसन खालामग्राजों साजायग्राफ्रा बिराद मोजां लाबोदों दिनै नायलांजोबनि जोङो बबे दा नैबे जायगायाव आरोखि नैबे जों नायनि माबायदि बिक्री किरकम होती आज बेटा डेकोरेशन वाला नहीं इमान बिक्री होना है अरे वो थांनी नायलांनि जोंबो माने बर' हिन्जावफोर दख'ना फानो दे मैलाय दख'ना दखान बियो बिल्डिं दङ बिल्डिंनि गाहायाव दख'ना बर'फोरनि सोरबा बायनो गोसो दंबा बायफैनो हागोन बावनो नुहुरबाय आं देखायखाबाय नैबेबो गालामाला पारमानेन्ट खामालाय जों एसे बाजार नायलाबायनि संख्रि फानलु फानग्रा सामब्राम बानलुबो फानग्रा जायगाजों थांनि जोङो नायलांनि बाजारखौ दिनै अयथासार मानसि जादों गोसोआव नुबाय दा सामब्राम बानलु फानग्राजों बेसेबांबा मानसि मेला बायदिथार दिनै अयथासार नुबाय दा माबायदि मानसि जादों दिनैहाय बानलु संख्रि फानग्रा सामब्राम फानग्राजों माबायदि नायलांबावनि नैबेलाय नुबाय दा अयथासार मानसि आरोखि नुबाय दा नुहुरखाबाय ना नायनाय नै बायग्राफ्रा बायगासिनो दङ नुबाय जेरैबो थां जेरैबो मानसि आलु दखानजों नायबावनि बेनो दै बानलु बायदिसिना फानग्रा संख्रि आलु सामब्राम फानो बे जायगाजों नङा नैबे गोदान लुगासिनो दं नैबे गोदान लुयोबा बे बानलु सामब्राम फानग्राया बेयाव जासिगोन आरोखि गोदान बियो देग्लायसो नामासुवा दखान नैबेजोंबो गासैबो फानजोबो बेजों थांबाय थाला आं दस्राजों देखायनोसै नैबे जायगाजों थांनि बेदरा बैयावनो फानो काजलगावनि बेदर फानग्रा जायगाया आं देखायनि नोंथांमोननो नैबेनो नुखाबाय सोरबा फैखानायफ्रा सिनायखागौ जानो हागौ गोजाननियाबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बाजार दिनैहाय देवबार नाया ओरै सिगांजों थांबानो मोनबाय बै सिगांजों ना दखाना बै सिगां थांबानो मोनहैबाय आरोखि मासटा कत 120 बा थाग्रा रे र फरे र लया जामाय बेखौ নহয় ना दखानलाय लेथ्रा नुयो मोनामोलै बे जायगाजों ना दखान जोबावहाय ओंखायनो खारो जायगाया बेलायनि बेवहाय गासिबो नाजोब बेलासियाव फैबा खमनि मोनो एसे दा एसे बारायैनो दङ दामा बिदिनो बेलासि फैबा एसे खमनि मोनगोन आरोखि नैबेजों बेलाय अनेक ना फानो बेजोंहाय जों ओरै ओंखारलांफिनसै नैबे ना दखान नुहुरखाबाय देखायलांखाबाय आं लोगोफोर नोंथांमोननो बिदि नायलांबावनो जों ओंखारबाय दहाय जों फैनाया बे जायगाजों फैबाय आरोखि नैबे बाजाराव हाबफैग्रा लामा जाहैबाय थांगासिनो दं मानसिफ्रा नायहरबानो जाबाय बै लेगेट नुहुरखाबाय ना ओरै फैदों ओरै थांबाय नैबे जुलाफे दखान बायदिसिना फानो आरोखि बेजों जुलाफे दखाना बेजोंनो
ओमफ्राय मोनसे दखानखौ आं नोंथांमोननो देखायबावनि माने लंपेन्ट गस्ला दखान आरोखि मोजां मोजां लाबोयो बे दखानाव नोंथांमोना फैनो हागोन देखायलांगासिनो दं आङो नायबानो जाबाय नैबेलाय नैबे दखानाव मोनो लंपेन्ट मोजां मोजां फानो आरोखि बर'दिन बाजार ना दिनै जेरावबो थां जेरावबो मानसि बाजारा खालि गैया आरोखि दिनै नैबे दुन्दिया सबाय फाननानै फैसा सानगासिनो दं मालाय प्लास्टिक दखान आरोखि बियो आंनि बायग्राफ्रा नायगासिनो बर'दिन बाजाराव दिनै बयबो थांलाय फैलाय मना लानानै थाबायनायल' नुखायो जायगायाव थिखोलायख'नो हाला मालाय ओरै नायलांबावनो जोङो दखानखौ बेरायनो एसे बेरायथावथाव माबायदि ड्रेसफोर फानो बेखौ नायलाबायनो ओरै हाबनि थफ्ला थफ्लि फैगासिनो दं थांगासिनो दं बाजाराव ओरै फैदों ओरै ओंखारलांदों फैनाय थांनायनि खुनु सिमा गैया दिनैहाय काजलगाव बाजाराव नै बेवहाय हाबफैबाय जोङो नायलांनो एसे नै बे जायगायाव काजलगावनि स्पन्ज फानग्रा जिरायग्रा चेयार सफा नै बे जायगायाव आरोखि ओंखारबायना सफा बिराद मोजां मोजां फानो नांगौबा लांफैनो हागोन काजलगाव बाजार बियो नायगासिनो दं कम्बल बायदिसिना फानग्रा आरोखि बिबार फानदों नायनानै लादो बिबार फाननाय जायगा बियो 10 थाखा होनदोंमोनलै दहाय होमबा जोङो रायजोफोर आरो आंनि गाइस लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नैबे फालें दखान मा लांफैदोंब्रा फालें औलै नै बेसेबां लाखो 7.5नि आरो एखौ बारावसो दाम जायोलै बिदिनो नैबेलाय फालें दखान दे बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोनथोंसै आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन दा बेखौनो बुंनानै दोनथ'बाय बयनिसिमबो गोजोनथों भिडिअखौ गोलाव खालामला मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनैहाय आङो भिडिअखौ बे जायगायावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोनथों